बिथांमोननि लिडारा जौ लोंनानै डिसिसन लायोमोन जोंनि लिडारफ्रा गाइखेर आरो फिथाइ सामथाइ जानानैसो डिसिसन एग्जाम्पल हो मा होनो एभिडेन्स हो जे इउपिपिएलफोरा मा मावदों बिसोर खुगायाव बिराद बसुमतारीया मोनसे खोथा बुंदों मिडियायाव बिथांमोननि लिडारा जौ लोंनानै डिसिसन लायोमोन जोंनि लिडारफ्रा गाइखेर आरो फिथाइ सामथाइ जानानैसो डिसिसन लायो सार उफ्रा बिसायख'थिनि नङा इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा मिसा खोथा बुंनायाव एक नाम्बार बेखौ सबबो मिन्थिगौ दा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थिनि सिगां जेरैबादि प्रतिश्रुति होदोंमोन बे मोनसेबो मावनो हायाखै बिटिसिआव जाय बिथांमोना जार्नालिस्ट हिसाबै सान हर एस ए मिडिया हिसाबै खामानि मावदों बिथांमोननो इउपिपिएल सरकाराव फैयोब्ला 6 मासनि उनावनो 10 कोटी जार्नालिस्ट वेलफेयार फान्डनि नामाव फैसा होगोन होन्दोंमोन दा सों नों बिटिसि ओनसोलनि सोरबा सासे जार्नालिस्टफोरा 10 कोटी फैसाखौ मोनबाय नामा आरो बेबादिनो बुहुत मिसा खोथा बुंदों बिथांमोनहा जे आइजोफोरनो 75,000 रां होनायनि वान भट वान जब साफ्रोमबो फरायसाफोरनो साख्रि बाख्रि होगोन होननानै दा नाथाय बिथांमोनहा बेफोर प्रतिश्रुतिखौ मावाखै बिथांमोना मोनसेबो मावाखै आरो दिनै जुदि बिटिसिआव नायोब्ला इउपिपिएल सरकार मावनाय जिखुनु जाया मोनसे कलेज इउपिपिएल सरकार मावनाय जिखुनु जाया मोनसे इउनिभार्सिटि इउपिपिएल सरकार मावनाय जिखुनु जाया मोनसे हस्पिटाल इउपिपिएल सरकार मावनाय जिखुनु जाया गोदान मोनसे गामिनि दालां एग्जाम्पल हो दा इउपिपिएलआ एग्जाम्पल होनो हाया ओंखायनो बिथांमोनहा मिनिंलेस खोथाफोरखौ बिथांमोनहा बुंबाय थायो ओंखायनो बिथांमोनहा बुंबाय थाथों मिनिंलेस खोथाफोरखौ नाथाय रायजो राजाया जानसि खाफ्राबाय आरो रायजो राजाया मिथिगौ बिटिसि ओनसोलना जे फैबाय थानाय समाव बिथांमोनहा बिपिएफनो भट होगोन आरो फैबाय थानाय समाव बिपिएफआ 100% सरकार दागोन मानोना इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा मिसा खोथा बुंनायाव बिराद एक्सपार्ट आरो बिथांमोना अनलि मिसा खोथाल' बुंनो हायो दा बेखौ रायजो राजाया गोरबो बिख्ला हाबखांजोब्बाय दिनै बिथांमोना प्रभिन्सियेलाइज खालामनो नांगौ स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज जानायनि खोथाखौ बिथांमोनहा बुङा एनडिपिफोरनि केसा पार्मानेन्टलि जोबनो नांगौ बे खोथाखौ बिथांमोनहा बुङा बिथांमोनहा कलेज इउनिभार्सिटिखौ सरकारि खालामा बिथांमोनहा सेंग्रा सिख्लाफोरनो लाइमोनफोरनो साख्रि होआखै बिथांमोनहा बिटिआर रेकर्डनि गेजेरजों माखासे दफा दंमोन बेफोरखौ मावफुंनाय कलेज इउनिभार्सिटि गायसननाय बेफोर बबाव थांखो दा बिसायख'थिनि सिगां गोबां खोथा बुंदोंमोन दा बेफोर खोथाफोरखौ बिथांमोनहा बुङा दा फेरेंगा मानाव गेदेर बिथांमोनहा बायदिसिना सोरखौबा मा होनो अपमान खालामनाय सोरखौबा लाजि फोनांनाय बे इउपिपिएल सरकारा रायजो राजानि मोजां खामानि मावनो रोङा ओनसोलनि जौगानाय खामानि मावनो रोङा बिथांमोना सोरखौबा अपमान खालामनाय सोरखौबा डाउन देखायनाय बेयाव बिथांमोना बिराद अस्ताद बेनि गेजेराव मोनसे सोंथि थांनाय 4 बोसोराव इउपिपिएलआ 1200 किल'मिटार लामाफोरखौहाय मोजां खालामनायदों नाथाय बिपिएफआ 17 बोसोराव जेबो मावनो हायाखैमोन बे बोसोरब्रैयाव जोङो 1200 किल'मिटार ब्लेक टपिं मावबाय बिथांमोननि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा होनदों जोंनि मावखानाय लामाजोंसो बिसोरो थाबायदों खामानिखौ जुदि बिसोर मावखानानै गालांजोब्बायमोनब्ला 1200 किल'मिटारखौ जों खोनांनाय नङामोन एग्जाम्पल हो मा होनो एभिडेन्स हो जे इउपिपिएलफोरा मा मावदों बिसोर खुगायाव बिराद मावबाय बिथांमोना खुगायाव इउनिभार्सिटि गायसनबाय बिटिसिआव बिथांमोना खुगायाव गोबां सेंग्रा सिख्लानो साख्रि होबाय बिथांमोना खुगायाव लामा दालां बानायबाय नाथाय बेयाव बिथांमोना एग्जाम्पल होनो हाया एग्जाम्पल हो नोंसोर बबेखौ मावदों खालि बिथांमोना फिउचार इम्पसिबल टेन्सखौल' बुंबाय थायो जे जों मावगोन आरो बेयाव 5 बोसोरा थांसिगोन दा ओंखायनो बिथांमोनहा खुगायाव बुङो हापाट्टा होबाय खुगायाव बुङो लामा बानायबाय खुगायाव बुङो दालां बानायबाय खुगायाव बुङो इउनिभार्सिटि कलेज गायसनबाय खुगायाव बुङो साख्रि होबाय होननानै खुगायाव बुङो बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरनो खामानि होबाय होननानै दा ओंखायनो बेखौ रायजो राजाया मिथिगौ ओंखायनो जों खुगायाव बुङा रियेल खामानि मावनायखौसो रायजो राजाया लुबैयो जोबथियाव मोनसे कुइसन सिडली बिधानसभा बियाबा उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेनि थाखाय बिपिएफआ माबादि थियारि सिडली एमएलए कन्स्टिटुएन्सियाव 5 बिटिसिनि समष्टि गोलैयो निसिमा काजलगाव चिरां दुवार 13 चिरां आरो सालाखाथि बे 5याव थांनाय एमपि इलेक्सनाव जोङो 3 देरहादों 5 बिटिसि समष्टि गोलैयो सिडली समष्टिनि बाय इलेक्सनाव मानो होनबा फुरनायावसो जागोन नालाय गोदानाव जाया फुरनायाव बे फुरनायाव जोङो थांनाय एमपि इलेक्सनाव एमपिआव जेनदोंब्लाबो जोङो 3 समष्टियाव जों देरहादों ओंखायनो रायजो राजाजों 3आव देरहादों 2याव जों एसे खमाव थादों ओंखायनो जोङो दा 3आव बारा देरहानानै जों दंखायो ओंखायनो जों आसा खालामो जोंनि बिपिएफनि प्राइमारि लेभेलनि ब्लक लेभेलनि मावथि बिथांमोना सान हर खस्थ' मावगासिनो दं मैयाबो आंबो सालाखाथियाव मिटिं खालामहैदोंमोन ओंखायनो आं सानो जोङो बे मा होनो
सिल्ली समस्तियाव जि बाइ इलेक्सन जागोन बाव BPF नि केन्डिडेटआ देरहागोन आरो रायजो राजाया जिहेतु BPF खौ लुबैबाय ओंखायनो BPF नो भट होनो थाखाय बिथांमोना आथुर जानानै दङ आरो बिथांमोननि गोरबो बिखायाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ पावाराव लाबोफिननानै हाग्रामाखौ पावाराव लाबोफिननानै बे ओनसोलनि आंखाल बे ओनसोलनि सेंग्रा सिख्लानि दुखु बे ओनसोलनि रायजो राजानि दुखु बे ओनसोलनि आबादारिफोरनि दुखु बे ओनसोलनि फरायसाफ्रा साख्रि नागिरना मोनाखै बेफोरखौ मोनफ्रोमखौबो मा होनो फोजोबजोबनो थाखाय फोरोंगिरिफोरखौ मान सनमानै मोजाङै समाजनि थाखाय खामानि मावहोनो थाखाय आरो जोंनि साफ्रोमबोनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय आरो BTC खौ मोनसे पावारफुल आरो BTC खौ बासायनांगौनि थाखाय BTC आ जोंनि देश आरो बे देशखौ बासायनांगौआ साफ्रोमबो BTC आव रायजो जानाय साफ्रोमबो दैदेनगिरि आरो मानसिफोरनि बिबान हिसाबै फैबाय थानाय बिसायख'थिया मा होनो BTC बासायनांगौआव जागोन ओंखायनो बियो बाइ इलेक्सननिफ्रायनो जागायगोन आरो 2025आ BPF नि जागोन आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा फिन खनसे शिफ्ट जाफिनगोन बे 100% जौखोन्दो सैथो सार नोंथाङा गोबांथार फिननाय होबाय बिनि गेजेरावबो नोंथाङाबो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय दा जों दिनैसिमबो मोनसे भिडिअखौ गोसारबाय थानाय नुनो मोनो बिटिआर एग्रिमेन्टआ आखरे आखरे जाजोबाब्ला प्रमद बर' सार बिथाङा बुंदोंमोन सासे मिनिस्टारनि न' लांगोनायाव थानानै सुसाइड जागोन थारैनो जामारगोन बायदि मोनो नामा नोंथाङा प्रमद बर' हि इज अ भेरि क्लेभार इन मेकिं फल्स प्रमिस माने प्रमद बर'आ हि इज अ भेरि क्लेभार and he is a very expert on making false promises. Whatever he said before election, he did nothing. He did nothing. He made lots of promises. He said that he will give one vote, one job to every student. But now students are asking where is job? But they did not reply them. And also Pramod Boro said that before election, he said that after forming government, he will give every journalist, those who are working in BTC, they will give that 10 crore. Did journalists of BTC get that money? No. So therefore, Pramod Boro is very expert on making false promises. And now people fed up on Pramod Boro. So now people decided that next incoming elections, people will cast vote to BPF. And every section of BTC, students fed up on UPPL government, teachers fed up on UPPL governments, and those who are businessmen and owner, they also fed up on UPPL government. So I think that whatever Pramod Boro has said earlier, he forgot everything. If he said today, he will do another tomorrow. Before agreement, where we were in Delhi, that time he made lot of promises, but now he forgot everything. After forming government also he forgot everything. When we were in Delhi, that time, before the BTR agreement, that time Pramod Boro made lot of promises, but he forgot everything. So therefore, before election also he made lot of promises that he will do this, he will do this, but he forgot everything. So therefore, in BTC there is no any evidence that this thing is done by Pramod Boro. There is no evidence. They just made false promises. They said that they done 1200 kilometer road, they did these things, but there is no evidence that this thing is done by Pramod Boro. So I don't think so that Pramod Boro keep remember whatever he said earlier. So before elections also he made lot of promises, and now also he making lot of promises, but people fed up on UPPL government, and they have decided in upcoming BTC election or upcoming in and silly by elections, people will ready to vote BPF, and that this is sure that 1000 sure that people fed up on UPPL government, and people fed up the way UPPL behaving, the way UPPL they are telling lie in front of the people. So therefore, I don't think so that whatever Pramod Boro had made promises, he will remember. He forgot me. We were that time colleague of Pramod Boro.